खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बर' हेडलाइन आपडेट चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसामनि 3 मडेल आबादारिफोरा हायुंआरि थाखोआव आबाद बान्था मोन्दों। चिरां जिल्लानि सासे आदर्श आबादारि आकबर आली आहमेद, जाय जोबोर खम समनि गेजेरावनो गावनि गोख्रों गोसोनि गोहोजों आबादाव जाफेरै जाफुंसार जानो हादों, बिथाङा हायुंआरि थाखोनि आबाद बान्थाखौ मोननो हादों। मिलियनेयर फार्मार अफ इन्डिया बान्था 2024 बान्थाखौ हादोरनाङैनो आबादनि गेजेरजों बोसोराव 10 लाख रां खामायनानै 10 लाख रां आरजिनो हानाय आबादारिफोरनो बोसोरफ्रोमबो होनाय जायो। चिरां जिल्लानि बासुगाव सहरनि साखाथिनि खोला देउलगुरिनि थागिरि आरो सासे मडेल आबादारि आकबर आली आहमेदखौ हायुंआरि थाखोआव बे बान्थाखौ होनाय जादों। हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव ऋषि जागरण मुंनि मोनसे गेजेर हायुंआरि मुंदांखा हाबाफारिनि दैदेननायाव आरो भारतारि आबाद बिजिरसं गौथुमनि हेफाजाबाव मंगलबारखालि गोदान दिल्लीनि IARI मेला फोथाराव खुंजानाय मोनसे गोथार फोरबोआव मिरु मन्त्रि नितिन गडकरीनि नुजाथिनायाव मिलियनेयर फार्मार अफ इन्डिया बान्था 2024 बान्थाखौ होनाय जादोंमोन। नैथि खौराङाव दङ बदरपुराव मिज'रामसिम थांनाय ट्राकनिफ्राय 105 कार्टन IMFL जब्द खालामदों। टि इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै बिबानगिरिफोरा बदरपुर पुलिस थानानि आवथायाव थानाय श्रीगुरियाव गंसे ट्राकखौ हमदोंमोन, जायनि जाहोनाव 105 कार्टन भारताव बानायनाय गुबुन हादोरारि जौ बोखांनो हादों। मिथिनाय बायदिब्ला मिज'रामनि लामायाव थानाय बे कनसाइनमेन्टखौ जौनि आयेन बेरेखा रोगानायनि होबथानायनि थांखिजों मोनसे थांखिजानाय अपारेसननि बाहागो महरै दोनथ'नाय जादोंमोन। मावख'आरिफोरा जब्द खालामजानाय बेसादफोरनि गुदि आरो थांखि मोनग्राफोरखौ नायबिजिरगासिनो दं। आरोबाव राहा लानाया सोलिगासिनो दं। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया ड्राग्सनि बेरेखायै सोलिबाय थानाय दावहायाव पुलिसनि नाजानायखौ बाख्नायदों। थामथि खौराङाव दङ आसामआ सावस्रि जोथोननि बिथायारि सानज'थाइखौ सोलायनो थाखाय 2,529 कौटि रांनि एसिस्ट बिथांखि बेखेवदों। सावस्रि सिबिथायखौ गोख्रों खालामनो थाखाय मोनसे जारिमिनारि हाबाफारियाव आसामआ 2,529.17 कौटि रांनि गासै मावथांखि खरसाजों आसाम स्टेट सेकेन्डारि हेल्थकेयार इनिशिएटिभ अफ सार्भिस डिलिभारि ट्रेन्सफरमेशन जागायदों। बे थांखि गोनां बिथांखिनि थांखिया गासै रायजोआव गोदान जिल्ला देहा फाहामसालिफोर लुनानै आरो थाखानाय सुबिदाफोरखौ जौगाहोनानै गुन गोनां सावस्रि जोथोननि खाबुखौ बांहोनाय। एसिस्ट बिथांखिनि बाहागो महरै गं 10 गोदान जिल्ला देहा फाहामसालिफोर लुनाय जादों। जयै रायजोनि सावस्रि सिबिथाय गोहोआव 1,150 गोदान बिसना दाजाबदेरदों। बे गोदान देहा फाहामसालिफोरा गोनांथार सावफाहामारि सिबिथाय होगोन, जाय आसामनि सुबुंफोरनि थाखाय नैथि जोथोननि खाबुखौ मख'जाथाव महरै जौगाहोगोन। फैबाय थानाय देहा फाहामसालिफोराव दङ कलियाबोराव 150 बिसना गोनां देहा फाहामसालि, दुधनैयाव 100 बिसना गोनां देहा फाहामसालि, सुरुखेत्रीयाव 100 बिसना गोनां देहा फाहामसालि, कालियापानीआव 100 बिसना गोनां देहा फाहामसालि, नारायणपुराव 100 बिसना गोनां देहा फाहामसालि, आजारायाव 100 बिसना गोनां देहा फाहामसालि, लखिपुराव 100 बिसना गोनां देहा फाहामसालि, डिब्रुगड़आव गं 200 बिसना गोनां देहा फाहामसालि, अभयापुरीआव 100 बिसना गोनां देहा फाहामसालि, बजालियाव 100 बिसना गोनां देहा फाहामसालि। गिबि मन्थ्रिया गोसो होनानै बुंदोंमोन दि बे सोलायनाय हाबाफारिया सावस्रि जोथोननि बिथायारि सानज'थाइनि फारागथिखौल' सुफुंनाय नङा, नाथाय गामियारि आरो खावसे नोगोरारि ओनसोलफोराव सिबिथाय होनायखौबो मख'जाथाव महरै जौगाहोगोन। एसिस्ट स्किमनि गेजेरजों जोंनि सावस्रि सिबिथाय फसंथानफोरखौ जौगाहोनो थाखाय 2,529 कौटि रांनि मावथांखिजों 10 गोदान जिल्ला देहा फाहामसालिफोर लुगासिनो दं, जाय बेरामिफोरनो फाहामथाय होनो थाखाय जोंनि रायजोआव आरोबाव 1,150 बिसना दाजाबदेरगोन होनना बिथाङा बुंदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ आसाम CMआ गासै रायजोआव मोसौ बेदर सिबिनाय आरो जानायखौ आबुङै होबथादों।
मोनसे मख'जाथाव राहा लानानै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गासै रायजोआव मोसौ बेदर जाहोनाय आरो जानायाव गुवारै होबथानो फोसावदों। बे थिरांथाया हटेल आरो रेस्टुरेन्टफोर मोन्नैसिमबो गोसारनाय बेफोर फसंथानफोराव मोसौ बेदर जाहोनायखौ होबथायो। होबथानायफोरा समाजारि हाबाफारिफोर आरो धोरोमारि जथुमफोरावबो बाहायजायो, जायनि थांखिया गुबुन गुबुन हारिफोरनि सानदांथिफोरखौ मान होनाय आरो हारियारि गोरोबलायनायखौ बांहोनाय। गोदान खान्थिया गलाय-गथाय फिनजाथाय सोमजिहोदों। माखासेया गोजोनखौ बांहोनो हानाय गोहोखौ मुंख'नानै बे थिरांथाखौ बरायदों। फारसेथिं गुबुनफोरा रायजोनि बायदि रोखोमनि ओंखाम संनाय दोरोङारियाव बेनि गोहोमनि सायाव जिंगा सिखांदों। आसाम सोरखारा गोख्रोङै बुंदों दि फैबाय थानाय समाव बेफोर राहाफोरखौ मावफुंनायखौ मोजाङै नोजोर होनाय जागोन। बे होबथानाया भारतनि गोबां बाहागोफोराव मोनसे गोसोनांथाव आयदा। मोसौ-मैसोजों लोब्बा थानाय हुदाफोरखौ सामलायनो थाखाय बिजेपि दैदेननाय सरकारनि गुवार नोजोरजों गोरोबो। बाथि खौराङाव दङ आसामनि जागिरद फ्लाइअभाराव लामा जाब्रबथायाव सानै जोखोम। 4 दिसेम्बर बुधबारखालि जागिरद फ्लाइअभाराव गंसे साखा खबनै गारिजों जानाय लामा जाब्रबथायाव सानै सुबुङा गोब्राब जोखोम जायो। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला सानैबो नेल्ली फारसेनिफ्राय जागिरद फारसे दावबायगासिनो दंमोन। सासेबो सुबुङा हेलमेट गानाखैमोन आरो जाब्रबथायनि समाव सानैबो अजद होनाय बायदियै जौनि निसायाव दंमोन। खहा जानांनायफोरखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जादों। जागिरद ट्राफिक दालायनि सासे मावख'गिरिया खौरां बिजोङाव रायज्लायनानै जाब्रबथायखौ रोखा खालामनानै बुंदों दि जागिरद फ्लाइअभाराव साखा खबनै गारिजों जानाय मोनसे लामा जाब्रबथाय जादों। सुबुंफोरा नेल्ली फारसेनिफ्राय जागिरदसिम फैगासिनो दंमोन। बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय जिएमसिएचआव लांनाय जाबाय। जाब्रबथायनि जाहोना रोखा नङा आरो खहा जानांनायफोरनि सिनायथिखौ फोरमायनाय जायाखै। पुलिसआ दायो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। 6थि खौराङाव दङ जोखोम जानाय हाग्रानि मैदेरा कक्राझाराव फाहामथाय लादों। बिटिएडिनि कक्राझाराव मासे हाग्रानि मैदेरा गोबौ हाथियारजों लोगोसे दुथां सुबुंफोरनि गाग्लोबनायाव गाज्रियै जोखोम जानायनि उनाव मोजाङाव फैगासिनो दं। साननैसो सिगां पर्बतझरा ओनसोलाव जानाय बे जाथाया मैदेरखौ गोब्राब थासारियाव खोख्लैदोंमोन, जाय हाग्रायाव थांना थानो थाखाय जुजिगासिनो दंमोन। खराघाटनि अरन रेन्ज मावख'गिरि शहानुर आलम शेखआ फोरमायदोंमोन दि जोखोम जानाय मैदेरा पर्बतझरा खोन्दोनि माक्रिझरा हाग्रा ओनसोलाव आश्रय लादोंमोन, जेराव जायगानि थागिरिफोरा जाग्रा आदार जगायनानै हेफाजाब होनो ज' जादोंमोन। जेब्लानो जुनारनि सावस्रिया गाहायाव फैबाय थादोंमोन, अरन मावख'गिरिफोरा हेफाजाबनि थाखाय हाग्रानि जिब-जुनार रोंग'साफोरनि मोनसे हानजाखौ लिंहरदोंमोन। बुधबाराव मानास टाइगार रिजार्भ आरो वाइल्डलाइफ ट्रास्ट अफ इन्डियानि रोंग'साफोर, जेराव डक्टर प्रभात बसुमतारी आरो डक्टर दावहारु बर'बो दंमोन, मैदेरखौ ट्रेंकुलाइज खालामखांनायनि उनाव बिसोरो आगदा थाफ्लियाव बेनि गोब्राब गारायखौ फाहामनो हादोंमोन। दुखु मोननाया गोब्राबमोन, नाथाय गोख्रै राहा लानायजों जों बेनि थासारिखौ दिदोम खालामनो हादोंमोन होनना डक्टर बर'आ बुजायना होदों। मैदेरखौ दा बिनि मिथिंगायारि थाग्रा खुलियाव मोजाङै नोजोर होनाय जादों। गाग्लोबनायनि थाखाय दायनिगिरि सुबुंफोरखौ सिनायनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ बिथायारि सानज'थाय सोलोंथाय खाबुफोरखौ जौगाहोनो थाखाय गाहाय हाबाफारिफोरखौ गनायथि होदों। आसाम केबिनेटआ 4 दिसेम्बराव रायजोआव बिथायारि सानज'थाय सोलोंथाय आरो जिउराहायारि खाबुफोरखौ साबसिन खालामनायनि थांखिजों गोनांथार थिरांथाफोरनि मोनसे फारिखौ गनायथि होयो। गाहाय गनायथिफोरनि गेजेराव मोनसेया भिआइपि जंक्शननिफ्राय धारापुरसिम लामा बिथायारि सानज'थायखौ जौगाहोनो थाखाय 116.20 कौटि रांनि उफ्रा गनायथि होनाय। एलजिबिआइ बिरखं गाथोननि फैबाय थानाय इन्टिग्रेटेड टार्मिनेलसिम गोरलैयै दावबायनायखौ सुबिदा होनाय, जाय बोसोराव 13 मिलियननि बांसिन दावबायारिफोरखौ सामलायगोन होनना साननाय जादों। सोलोंथायाव आसामआ संस्कृतखौ जौगाहोनो आरो गोदो-गोदायनि गियानखौ संरैखा खालामनायाव दावगागासिनो दं। केबिनेटआ गं 97 जुनिया संस्कृत आरो पाली फसंथानफोरखौ गायसननो गनायथि होदों। बे फसंथानफोरा गोदान मुगानि आयदाफोरजों लोगोसे संस्कृत, बेद, ज्य'तिष आरो वास्तु शास्त्रआव फरायफारि होगोन,
जाय गावनि हारिमुआरि आरो सोलोंथायारि उनमोनथाइखौ बांहोनो थाखाय रायजोनि रादायनि सायाव गोसो होगोन। केबिनेटआ आसाम ना फिसिनाय आरो दै फिसिनाय सिबिथाय नेमफोरखौबो सोदांदोंमोन जाहाथे लेङाइ ना फिसिनाय जौगाखां मावख'गिरि ग्रेडेशन फारिलाइनिफ्राय 5% ना फिसिनाय जौगाखां मावख'गिरिनि मासिखौ आबुं खालामनो हायो, जायखौ 10 मासियाव दोननाय जादों। बेनि अनगायैबो आसाम सोरखारा मुंदांखा लिरगिरिफोरखौ मान होनो थाखाय आसाम थुनलाइयारि बान्था आरो पेन्सन नेम 1974 खौ सोदांदों। गोदान नेमफोरा थुनलाइयाव बिसोरनि बिहोमाखौ गनायथि होनानै दानारि पेन्सननि सोलायै 60 बोसोर आरो बेनि बांसिन बैसो मोनगिरिफोरनो 50,000 रांनि खेबसे बान्था होगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों।